नोंसोर बाहाय मा खालामगासिनो लाजा नोङो बिगुमैजों सिथाब ना फाग्लि होथारनोसैसो आंना बाराबा फाग्लिया लाजा रोंला बियो बिगुमैजों नै हगार फाग्लि बुरै बुजानो मोनैया गोबावखासैमोन बिदिसो होनलायबावदो नोङो बिदिसो होनलायबावदो थाबाय थाया बे न'आव फैद' जावलिया थादो आयै दे थांलायदो माथो खालामबावनो सासेनानो आखलानो लाजायाबा बिगुमैजोंल' सिथाब फाग्लिया डाक्टाराबो नायफैया नङा नायफैदोंमोन बेयावबा जायासै बियो दाना बिगुमैखौसो बमब्राय खोमाबाय थाबाय फाग्लि गोनाङा बेबायदि खेबलुबाय थानो ना न'नि खामानि मावनो नोंलाय गोख्रै माबा खामानिफ्रा मावबाय बै थोरसि लथाफ्रा सुफै बाय बाय